बिटिआर सोरखारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावदों। बिटिआर सोरखारा भैरबकुन्द बियाबनि फरायसाफोरनो 5000 रांनि चेक रानदों। गोरिब थाखोनि नखरफोरनि फरायसा फरायसुलिफोरखौ मदद होनायनि थांखिजों आरो बिटिआरनि गियान सोरां बिथांखि बायदियै मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव गासै 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5000 राङै राङारि अनसुंथाइ होनायनि थांखि लानाय बायदियै दिनै 38 नं भैरबकुन्द बियाबनि सा 200 फरायसाफोरनि मादाव 65 फरायसा फरायसुलिफोरनो 5000 राङै चेक राननानै होनाय जायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। हाबाफारिफोरखौ दैदेनो भैरबकुन्द ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि मनज खाख्लारि बिथाङा। बिदिनो माखासे एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिङाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायो। बिटिआर सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ' गुरुत्थ' होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोंनि गोरिब न'खरनि गथ'फ्रा जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे जेबो असुबिदा मोनासै, हेंथा मोनासै फरायनायनि खाबु मोनो, बेनि थाखाय जों गियान सोरां बेबायदि बिथांखिनि गेजेरजों मोनसे मोनसे समस्थियाव 200 फरायसाफोरनो 5000 खरि हेफाजाब होनो बेबस्था लादों। दिनै बेनिनो भैरबकुन्द समस्थिनि जि 200 फरायसाफ्रा मोननो गोनां बेनि भितराव 65 स्टुडेन्टफोरनो चेक होनाय जाबाय। बाखि जिखि स्टुडेन्ट 200नि भितराव 65 बाद होनाय जिखिनि स्टुडेन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआ जिहेतु स्टेट बेंकआव आरो स्टेट बेंकआव जायफोर एकाउन्टआव बिथांमोना डाइरेक्ट बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबखागोन, बेनिखायनो बिथांमोननो चेक होनाय जायाखै। खिन्थु जायफोरनि एकाउन्टआ स्टेट बेंकआव नङा बिथांमोननोसो दिनै बे माबाखौ होनाय जादों, चेक होनाय जादों। जों आसा खालामदों बे चेकनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ' हेफाजाब मोनगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ बोस्रांना लानो हागोन। माखासे गोजौ थाखोआव फरायसाफोरा बेबायदि अनसुंथाइ मोनैयाव गोबां थालांनायखौ नुनो मोन्दों। जेरैहाय डक्टर फरायनो गोनां जिथु गोसो गोनां बिथांमोना थाखा फैसानि आंखालावहाय एडमिसन लानो हाया जादों, बेखौ बिटिसि सरकारा ओरैनो डक्टर फरायनाय बे MBBS engineer फरायफुनायफोरनो बोसोरै बिटिसि सरकारनिफ्राय आगोलनिफ्रायनो 1 लाख थाखा होबोनाय जादों। दा बेखौ सोरबा मोनदोंना मोनाखै बुंनो हाया, खिन्थु बे बेबस्थाया दङ, सिगांनिफ्रायनो दं। दिनै जोंनि समावबो एखे बेबस्था दं। बेखौ जायफोरा लानो रोङाखै बे बिथांमोननि गोरोन्थि, खिन्थु सरकारनिफ्राय बे बेबस्था दं, बोसोराव 1 लाख खरि बिदि होनाय। बेनिखायनो होआखै होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन, जायफ्रा मिथिया हयथ' बिथांमोना लानो रोङाखै, खिन्थु बे बेबस्था दङ। दिनैनि फरायसाया गाबोननि अलंबार हिसाबै फरायसाफोरखौ दिनै जिहेतु अनसुंथाइ होनानै मदद खालामबाय बिटिसि सरकारा गोदान जिथु बिथांखि दानानै, बे समावहाय फरायसाफोरखौ मा होननानै बिथोन हरदों सार? आं जोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो जे सरकारनिफ्राय सामान्यबाबो जिखिनि बेबस्था होदों फरायसाफोरखौ हेफाजाब थाथों होननानै, बेखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो आरो बेखौ मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गोसो होनानै फरायो। मानोना जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां पलिटिसियान, मोजां डक्टर, मोजां इन्जिनियार, मोजां एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि नांगौ। आरो बेबायदि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा गोसो होनानै फरायबासो जों मोननो हागोन। आरो बेनिखायनो बेबायदि जाहाथे दिहुननो हायो बेनि नोजोर होनानैनो दिनै बे अनसुंथाइ होनायनि अनगायैबो जोंनि बिटिआर सरकारा बेखे जायफ्रा इन्जिनियार एडमिसन नाजादों, जायफ्रा मेडिकेल एडमिसन लानो नागिरदों, जायफ्रा APSC बा UPSC परिखा होनो नागिरदों, बिथांमोननि थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो जों ओंखारदों आरो जों बेखौ बावैनो जागायजेनदों। गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानाय जे UPSC बा APSC सोलोंथाइ लानाय जे सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ होनाय, जों बेखौ कचिं ना जों एबारसो स्टार्ट खालामगोन, बेखौ एबारनिफ्रायसो जों स्टार्ट कचिं, जायफ्रा कचिं लागोन, प्रिलिमिनारि टेस्ट लागोन, बे टेस्टआव जायफ्रा सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ जों फ्रियै कचिं लानाय बेबस्था खालामगोन। कचिं होनायनि हयथ' मास मोननै बा मोनथाम बिदि कचिं उइदाउट फिस बेबायदि बेबस्थाखौ जों खालामगोन, बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन।